बरलांगुरि मुंनि गंसे गामि दंमोन। बे गामिया दंफां लाइफां, दाउमा दाउसानि गाबनाय आरो मिथिंगानि समायना महरजों बुंफबनायमोन। बे गामियावनो बिदांस्रि मुंनि सासे समायना सिख्ला थायोमोन। बिदांस्रिनि नखरा एसे गोनांमोन। फारसेथिं बे एखे गामिनिनो बिरदाव मुंनि सासे सेंग्राया बिदांस्रिखौ सिरि सिरि मोजां मोनखुमायोमोन। सानसेखालि बिरदावा गावनि लोगोजों लामा जिंनि दंफां सिङाव जिरायनानै बाथ्रा सावरायबाय दंमोन। नोंथां, आं गोबाव समनिफ्रायनो नोंनो फंसे बाथ्रा फोरमायनो होनना सानदोंमोन। मा बाथ्रा बेलाय? औ नोंथां, आं बिदांस्रिखौ हास्थायो। नोंथाङा बिदांस्रिनि सिगाङाव रायथिनानै होनो हागोन नामा? हाब नोंथां, नों बेखौसो फसायो नामा? नंगौ नोंथां, मानोबा आं बेखौ नुवाब्लानो थानो हाया जालांबाय। जागोनलै नोंजोंबो आफोद। महराबो समायना नालायब्रा, बेनिखायनो बावनो हाला आं। बे समावनो बिदांस्रि आरो बिदांस्रिनि लोगोआ लामा सेरजों थाबायलांबाय थानायखौ नुहुरनानै बिरदावनि लोगोआ बिरदावखौ बुङो। हनै, बिदांस्रिया बहाबा थांनो नागिरदों। आं दानो लिंहरनानै सोंनोसै खोमा। लिंहरबा एसे बोरैबा जागोन नामा? जेबो जाया, नों सिरि सिरिल' थाबाय था। बिरदावनि लोगोआ बिदांस्रिमोनखौ बुंहरो। बिदांस्रि, बबाव थांनो ओंखारदों? जों बै गामि जोबनायथिंजाय बेरायहैनो नागिरदोंमोन। बिदांस्रि, दसे बेयाव फैथ'लाय। आं नोंनियाव फंसे बाथ्रासो सोंगौमोन। बिदांस्रिमोना बिरदावमोननि खाथियाव फैयो। मा ओंख्रि जाबोखो बिदांस्रि? गैयाहाय, दालि ओंख्रि आरो अमा बेदर फाजासो। गोथावनो माथो। बिदांस्रि, आं नोंनाव माबा मोनसे बाथ्रासो सोंगौमोन। नों गाज्रि मोनाब्ला? मा बाथ्रा? गाज्रि मोनलायलाय? दे सों, गाज्रि मोना। माबा नोंखौ बिरदावा एहेमनो। बिदांस्रिया बाथ्राखौ खोनानानै लाजिस्लु मोखाङै फिननाय होयो। दे, बाथ्राखौ हमनो हाखाबाय आं। बे सारा मानसिया ओंखाम दै जानोबो खहाब्लानो। मानसियाथ' गाज्रि नङा, हले सादा बिरि जाग्रा जानो मोननाय नङा। बिदि नंथारा बियो। निसा बुस्थुफोरखौ जायाबो सोबाबो बियो। दे होनबालाय जों थांथ'नोसै, उनाव लोगो मोनलायफिनसिगोन। दे होनबा। बिदांस्रिया बिरदावनि मोखाङाव लाजिस्लु मोखाङै नायनानै थांनायसै। बिदांस्रिमोना थांखांनायनि उनाव बिरदावनि लोगोआ बिरदावखौ एदावनानै बुङो। जाबाय नोंनिया हले। पार्टि होनो हागोन दै दा मोनायाव। मा पार्टि? पार्टि गैया। पार्टि गैयाबा जायो। एथ' मोजां बानायना होबाय आं। दे, दा मोनायाव जोंहानियाव फै। सानैबो रायज्लायखांनानै गावबा गाव न' फारसे दावगालाङो। बै दिननिफ्रायनो बिरदाव आरो बिदांस्रिनि मोजां मोनलायनाया जागायजेनो।